গাড়িতে তিনি ফুঙ্গ কাইসা স্লো চাকা গাড়ি NL01AG 1482 কয়লা লোড গাড়ি आसामनि থেকে আগরতলাও हां दङ आखुरो जों 41 माइल नाका पॉइंट आगारनो चेक खायखा गाड़ी चेक खाय गाड़ीबो कयला बिसिंगो चुवाक दाजाक माखा टोटल जों 672 कार्टून आरो चुवाक माखा बटल हंगाय 16478 टा बटल माखा जागा हाथिव चुवाकनि दाम बाजार मूल्य हंगाय एप्रोक्स 18 लाख टाका अब उनके उलमंग ट्रिपल एक्स राम आसाम स्टेट नि चुवाक अब शुरू आसाम में फालजों हिनी सैजा सुमार सैजा दुगु गाड़ी ड्राइवर ताई गाड़ी नि एसिस्टेंट को ड्राइवर में संग्रंखा जों गाड़ी गासोका प्राय फुंनि 9:30 हायरो गाबोन प्रसेस खाय जों प्राय कयला बिसिंनि चुवाक तिख्लायनानै जों गोबां मास समायनाखा जों प्राय दुपर 12:30 हायजराव नाखा आरो चुवाक तिख्लायबाय